दिनै देग्लायनि 2024 सनाव जे जोंनि निउ बालाजान गामिनि साफ्रोमबो रायजो राजाया नैबे गामियाव गोबाव बोसोरनिफ्रायनो नैबे गामियाव संसार जाबोगासिनो दङमोन। दिनै नैबे जोंनि संसार जाबोनाय गामिनि जोंनि जिहेतु गोनांथि अर्थात जोंनि गामिनि हा हुनि प्रमान बिलाइखौ देग्लाय 2024 सालाव जे थांनाय 17 तारिखआव जे कुसुगाव सराइबिलनि जे गेलेग्रा फोथाराव जे जोंनि देग्लायनि दानि जे बिटिआर सरकार मानगोनां प्रमद बर' सार लोगोसे जोंनि लकेलनि एमएलए रलेन्स इस्लारि सार लोगोसे जोंनि हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी सारमोनहा जे जोंनो नैबे जोंनि गोनांथार जितु प्रमान बिलाइ जितु जोंनि हानि जितु प्रमान पाट्टा बिलाइखौ जोंनो गथायना होबाय। बिनि थाखाय आङो बिटिआर सरकारनिसिम रोजा रोजा साबायखर होनाय थाबाय। लोगोसे जोंनि नैबे दिनैनि फोरमान बिलाइखौ मोननानै जोङो जे नैबे जोंनि गामियाव जितु सरकारनि जे मोनथाय बेफोरखौ जोङो दा मोननो हासिगोन। सिगां समाव जोङो जितु गोनां जे सरकारनिफ्राय मोनथाय मोननांगौ जिनिसफोरखौ जोङो मोननो थाङामोन। जे दिनै जोङो नैबे फोरमान बिलाइनि सायाव दिनै नैबे हायाव थानानै जोङो जोंनि इयुन जोलै फिसा फिसौ गासिबो थैस' थांस' नैबे हायावनो संसारखौ जालांनो हानायनि मोनसे जोंहा फोरमान बिलाइ मोनबाय। दा नैबे फोरमान बिलाइनि थाखायनो जोङो सिगां समनिफ्रायनो गोबाव बोसोर जोङो जितु सरकारनिसिम आर'ज बिलाइ गथायबोबाय थादोंमोन। नाथाय दिनैसिम जोङो नैबे फोरमान बिलाइखौ जों मोननो हायाखैमोन। नाथाय देग्लायनि बा दानि नैबे सलायबाय थानाय जितु बिटिआर सरकार लोगोसे प्रमद बर' सारनि दैदेननायाव जे दिनै जोंनि हाग्रा बिफाननि इएम फेरेंगा सारा जोंनि जितु नांगौसिन फोरमान बिलाइखौ गथायनानै होनो हानायाव जों दिनै जोंनि गामिनि साफ्रोमबो रायजो राजाया जे मानगोनां रन्जित बसुमतारीसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थादों। दा बेनिखायनो जोङो दिनै नैबे गामिनि साफ्रोमबो रायजो राजाया खोब गोजोननाय मोनदों। लोगोसे दा जोंहा मोनसे गोनां आरो थालांबावदों बायदि मोनदों। मानोना जोंनि नैबे निउ बालाजान गामिनि जितु कमिउनिटि हल अर्थात गेलेग्रा फोथार ससानसालि दा बेफोरखौ जों मोनफुंनो हायाखै। जाहाथे जोंनि सलायबाय थानाय जितु बिटिआर सरकारा जोंनि गामिखौ एसे अनसायनानै नैबे जोंनि कमिउनिटि हल आरो गेलेग्रा फोथार आरो ससानसालिखौबो
जाहाथे अननानै जोंनो थाबैनो मावनानै हरनो हायोबा जोङो सारमोननिसिम रोजा रोजा साबायखर होनाय थागोन। दा जोंनि निउ बालाजान गामिनि साफ्रोमबो रायजो राजाया दा नैबे हायाव जितु थैस' थांस' रायजो जालांनो मोनगोनखौ लानानै जोंनि गोसो गोरबोआ खोब रंजाखांनाय थादों। दा बेनिखायनो जोंनि सालायबाय थानाय मानगोनां प्रमद बर' सार लोगोसे जोंनि MLA जितु रलेन्स इस्लारि लोगोसे आरो जोंनिनो हाग्रा बिफाननि EM रन्जित सारा जाहाथे जोंनि आरो आद्रा थालांबावनाय जितु मोनथाय मोननांगौ बेफोरखौ जाहाथे मावनानै होनो हायो। आङो बेखिनिखौनो बुंनानै सारमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय होनानै आंनि फंनैसो बिबुंथिखौ आङो एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। थुनलाइयारि बिथिङाव फिन गोजोनथाव रादाब लानानै फैदों बिटिआर सोरखारा। गोजोननि नोगोर क'क्राझाराव फिन खुंजानो थांगासिनो थामथि थुनलाइयारि फोरबो। सोलिफु जानुवारि दाननि फैगौ 27, 28 आरो 29 जानुवारियाव सानथामनि हाबाफारिजों खुंजागोन थामथि क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेल एबा थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो। बिटिआर सरकारनि बानजायनायाव सिगां बोसोरफोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो बिटिआरनि गाहाय राजथावनि गोजोननि नोगोर क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव सानथामनि हाबाफारिजों खुंनो लादों थामथि क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेलखौ। सिगां बोसोरफोरनि बायदिनो बे खेबावबो हादरनि गुबुन गुबुन रायजोफोरनि खना खनला थानाय हारि हारिसाफोरनि खन्थाइगिरि थुनलाइगिरिफोरजों लोगोसे गुबुन बायजो हादरफोरनिफ्रायबो गोबां मुंदांखा लिरगिरि थुनलाइगिरि सोलोंथाइगिरिफ्रा बाहागो लाफैगोन। थुनलाइ मुलुगखौ दावगाहोनो हादरनि खना खनला थानाय हारि हारिसाफोरनि राव थुनलाइखौ सोराङाव लाबोनो मुलुगनाङै थुनलाइगिरिफोरनि गेजेराव लोगो हमलायनाय खाबुनि गेजेरजों गाव गावनि राव थुनलाइनि सोमोन्दै मिथिहोलायनाय रायलायलायनाय आरो सोमोन्दोखौ गोख्रों खालामनायनि मोनसे जौसां खालामनानै होनायजों लोगोसे गोजोन अनलायनाय गोरोबलायनाय फोथायलायनायनि मोन्थोरखौ लानानै खुंनो लानाय बे थामथि थुनलाइयारि फोरबोआव बाहागो लाफैनो हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो बयखौबो खावलायदों खुंफुं आफादा।